खनजिथाया गुवाहाटीयाव फाननो थांगासिनो दङ फिसा सानैखौ गारनानै बिदि लिरदों बेफोरो नोंसोरो मा फोरमायनो सानदों जेनेबा आङो न'आव गैया आरोना आङो दावराव जानानै ओरै न' खाथियाव दंफैयो आङो ओमफ्राय बेफोरबायदि लिरनानै होबाय आरोना बेयो खनजिता बाजै आरो खनजितानि फिसाय नोंसोर सानैया मा मोनमारदों आसलते दसेनो मोजां दसेनो गाज्रि एखनबा नै हौवायानो माने गावनि बिसिखौनो माने सोलेर फानग्रा माग्रा गुवाहाटीयाव फाननो खारलांलायबाय माबाय मा खोथा बेफोरलाय ससियेल मिडियायाव नोंसोर माने पाब्लिकखौ थगायनो सानगासिनो नामा फिदिंगासिनो माने ओरैबा ओरै ससियेल मिडियायाव ना नोंसोर मानसिफोरखौ थगायनो माने जायगा मोनाखै एखनबा अनलायनाय सानसेबा मोजां सानसेबा गाज्रि अनलायनांगौ थिगानो मोजां जाफिननांगौ बेबो थिग ओमफ्राय नोंसोरनाथ' पाब्लिकखौ बेबादि थगायबाय थानायाथ' जायाखै नङाना पाब्लिकखौ माने मुर्ख सानथारदों आरो नोंसोर माने ना सोरबा हिनजावखौ दुसिनाय सोरबा हौवाखौ दुसिनाय बेफोर खोथाया माने आं बुंनाय नङा बेखौ माने पाब्लिकआनो बुंदों आरोना नोंसोर मोजांसो जानांगौ नै दाख्लै बावैसो नांलायबाय खारलायबाय सोरबा गदाय लानाय होनो सोरबा आरो दसेनो होनो फानग्रा खनजिताया फानग्रा माथो मा खोथा बेफोरलाय हा पाब्लिकखौ नोंसोर थगायनो जायगा मोनाखै जायाखै नोंसोरना बेबायदि खालामबाय थानाया मोजां ससियेल मिडियायाव सोलिनोबा सोलिनानै जानांगौ बेबादि पाब्लिकखौ माने जाम्बा जाम्बि खालामबाय थानाया जायाखै आरोना दा मा साननांगौ नोंसोरखौ पाब्लिकनिफ्रायनो मोनोमोन नोंसोरो अननाय दा पाब्लिकखौ थिग बेबादि नोंसोर थगायबाय थायोबा पाब्लिकआ नोंसोरखौ मा सानगोन पाब्लिकखौथ' नोंसोर जाम्बासो खालामबाय दं माने मुर्ख बादि दा बे भिडिअखौ माने पाब्लिकआसो बुंदों बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थानाङा लाबोयोबा मोजां लाबो मा सानफ्रामबो नांलाय खमलाय न'खरनिल' नोंसोर सानैल' नामा ससियेल मिडियायाव ओंखारग्रा बेबादि मानसिफोरा हा खोनासंदों खनजिथाया गुवाहाटीयाव फाननो थांगासिनो दङ फिसा सानैखौ गारनानै बिदि लिरदों बेफोरो नोंसोरो मा फोरमायनो सानदों जेनेबा आङो न'आव गैया आरोना आङो दावराव जानानै ओरै न' खाथियाव दंफैयो आङो ओमफ्राय बेफोरबायदि लिरनानै होबाय आरोना बेयो नङा नोंसिनि खोथाया ओरैबायदि मोनसे माने द्रामा रायजो राजाखौ आन्दो खालामनानै मेगनखौ थगायनानै ओरैबायदि मोनसे लेथ्रा नोंसोरो बिसि फिसाय सानैजोंनो फानलायबाय थानाय बेखौ बबे समाजाव नुदों नोंसोरो एसेबां नेहाथ राव नोंसोरो माबानो हायो सासे बिसिखौ सासे फिसाया फाननो थांदों आरो सासे बिसिया गावनि अंगखौ गुबुननि सिगाङाव बिदि भाइराल खालामनाय नोंसोरो बेजों फैसानि थाखाय नोंसोरो रायजोनि मान सन्मानखौबो जानोसै आरो बर' हारिनि मान सन्मानखौबो जाजोबसै नामा नोंसोरो माबोरै लिरखो जेनेबा सासे नों मिथिलायो नोंनि फिसाया जे गावनि बिसिखौ दा फाननो थांदों गुवाहाटीयाव नम्बरा नैबे होननानै नम्बरखौबो होलायदों बेयाव नोङो मा मोनखो जेनेबा बेनि बिराद मेसेज फैगासिनो दं आंनावहाय नै मेसेजजोंथ' बादो नोंसोरो आंनावहायथ' नै नेट नाङाना आङो मबाइलखौनो नुवाखै मा होदों मा मादों नङा नोंसोर बे एफा गुवार संसाराव फेसबुक सालायनानै जाग्रा आरो इउटिउब सालायनानै जाग्राया नोंसोर बिसि फिसायल' ना आरो सोरबा दंबावो दे गुबुना सालायनानै मोनजायाखै नामा फैसा नोंसोर आं लिरदों नामा दा जेनेबा आंखौ बिदि बुंहरनाया नङा नोंखौ बुंहरनाय लिरनाय लिरि नङा नोंसोरनि गेजेराव बियो मोनसे द्रामा रायजो राजाखौ थगायनाय ना बले मोनसे रियेल बे नोंसोर सम बिदि नंखाय फाला खालामनानै मानसिखौ नायगौबा भिउ लाबोनानै आदा दाख्लै समावहाय दावरावा जादोंमोन ओमफ्राय आङो गथ'फोरनि मोखां नायनानै आङो मिलायनानै थाफिननो होननानै आं थाफिनदों मिथिबाय दायो फैनानै बे आंखौ न'आव सानसेबो सानसे दोना मिथिबाय